गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ धेमाजि जिल्लानि सिमेन्टमु गामिनि पन्चायतनि सिङाव थानाय सिङाजानि शुक्रबार बाजाराव सिसि सोलाबता जिल्ला जिएनएसएमनि बानजायनायाव आरो गुबुन गुबुन हारिनि माहारि आफादनि मददजों बुरलुंबुथुर सियां लालि दिखारि सिमेन्ट दैमानि दैबाना लोमसावजानाय आरो हा हु खुरखानायनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि दाबिजों गणतान्त्रिक नायगिरि सुरक्षा मन्चआ सुबुं गौमा लायो। हाई सेकेन्डारि फाइनाल इयारनि फिथाइखौ 30 जुननि गेजेरावनो फोसावनो हागौ। मेट्रिकनि रिजाल्ट फोसावनायनि सिगांनो हाई सेकेन्डारि आनजाद होग्राफोरा माब्ला रिजाल्ट मोनगोन बेखौ नेनानै दङ, नाथाय हाई सेकेन्डारि फाइनाल इयारनि फिथाइया माब्ला फोसावगोन बेनि रोखा अक्ट'खौ दासिमबो फोसावनानै होआखै। हाई सेकेन्डारि फाइनाल इयारनि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावनायनि अक्ट'खौ अफिसियेल फोसावनानै होआखैब्लाबो 30 जुननि गेजेरावनो फोसावनो हागौ होननानै बुंथिदों आसाम हाई सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन पंकज बर'ठाकुर बिथाङा। लोगोसे देग्लाय दैबाना जानायनि थाखायनो फिथाइ फोसावनाया उन जादों होननानै फोरमायथिदों। बि-बयस आरो रबिन्सनि गोब्राब नाजानायाव फैगासिनो दं रमंनि एक्सन सुंद' सावथुन। मख'नो गोनांदि फैगौ जुलाइ दाननि 7 खालार खालि फुंबिलिनि 9 रिंगा 47 मिनिटआव बि-बयस इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन रमंनि मोनसे एक्सन मुभिखौ। बन्द जाबाय आनन्दराम बरुवा बान्थाया। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोसावना होनाय बादियानो जाबाय। मैया फरायसालिफोरनि गरम बन्द'खौ 5 सान सिगांनो फोसावना होनायनि गेजेरावनो मोनसे गोदान फोसावबाय। आगोलाव मेट्रिक पासआव 75% मोननायफोरनो लेपटप होयोमोन, नाथाय बे बोसोराव बे बान्थाया थानाय नंला। 75% मोननायनो होनाया बोसोरब्रैल'सो जादोंमोन। बिनि सिगां 60% मोनोब्लानो होयोमोन सोरखारा। लोगोसे लेपटप लायाबा रांनि बेनि रांखौ होयोमोन। 2005 मायथाइयावनो गिबि खेब होदोंमोन लेपटपखौ। बै बोसोरनिफ्रायनो बे बान्थाखौ होबोबाय थादोंमोन। मेट्रिकआव मोजां फिथाइ मोननाय फरायसाफोरा मोना लेपटप। बे बोसोरावनो बाजेट प्रभिजन गैया होनना बुंदों। गुबुन फारसे मैया मन्थ्रि बिथाङा 25 जुननिफ्रायनो गरम बन्द'खौ फोसावो। बे बोसोराव 25 जुननिफ्राय 25 जुलाइसिम जागोन बन्द'आ। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।